गाबोननिफ्राय खाजोना हो माथो गाबोन खुलुमबाय गाइसमोन थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ गिबियावनो नायग्रोना लादो बेनि उनाव जों आबुङै बे भिडिअआव माने सावरायगोन आरो दाख्लै माबा प्रमदा फैदोंमोन गेजेर बाजाराव फैनानै बुंखादों नोंसोरो माबा भट होदो नोंसोरखौ हानि फाथा होनोसै गाबोननिफ्राय खाजोना हो माथो गाबोन 7 दिन 6 दिन जाबाय दाबो खाजोना आजावा माथो मानो आजावा बेलाय मानो बुंनांबाय मिस खोथा बुंनानै थांनांगौलाय गावनो बुंखादों मालायबाथ' मोनसे खोथा गाव थ' गाइसमोन नोंथांमोना बे भिडिअ नुबाय जानांगौ नङा होमबा खोब माने फेसबुकआव भाइरेल जादों आंबो नुदों नोंथांमोनाबो नुबाय थ' दा बे भिडिअनिफ्राय जोङो मा सोलोंनानै मोनखो नङा होमबा थ' नोंथांमोना मिथिगौ जोंनि बर'फोरा जोंनि नाफामफोरा सानैसो ओरैबायदि दङ जेन साननैसो माने टाउन सोहोराव थाहैनाय लोगो लोगो गुवाहाटीयाव साननैसो एसे थाहैनाय लोगो लोगो थ' नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोंनि नाफामफोरा साननैसो ओरैबायदि दं जेन साननैसो बेफोराव थाहैनाय लोगो टाउन सोहोराव थाहैनाय लोगो मा जायो जोंनि भाषा जिथु बर' भाषाखौ बावगारलांनो जोंनि रायलायनाय मा जाहैयो गासैबो माने गुबुननिखौ थाबनो बजबनानै लायो जोङो आंगो खालामनानै लायो टाउन सोहोराव थाहैनाय लोगो लोगो जोंनि बर' भाषाखौ बावगारो नङा होमबा गाननाय जोमनाय सब बावगारलाङो साननैसो जाना माने मेख्ला सादर गानगोन टाउन सोहोराव थाहैनानै भाषाया बिराद लिखित माने कथित भाषा बुङोन एसामिसनि थ' बेबायदि बुङो आरो जोंनि नाफामफोरा थाबनो मालायनिखौ लायो थ' बे सुबुंनिफ्राय बे सासे मुसलमान सुबुं बे सुबुङा इमान फ्लुयेन्टलि माने बर' भाषा बुंदों माने जोंनि नाफामफोरा जायनोखि बै साननैसो माने टाउन सोहोराव थाहैनानै गावनि आंगो भाषा गावनि जिथु बिमा राव बे भाषाखौ गावनि बिमा रावखौ माने बावगारो बिथांमोना बे सुबुंनिफ्राय लाजिनो सोलोंनांगौ थारमाने मिथिबायना लाजिनो सोलोंनांगौ नोंथांमोना माने मय माने ओरैबायदि बुंगोन जे मय अखमिया बुजिपा सरि बर' भाषा बुजिपाओ किन्तु कबोहे नुआरो बेबायदि आरो जोंनि बर'फोरा नाफामफोरा नों खायफा माने मोनगोन नोङो सोर माने टाइटेल बर' बसुमतारी माने जोंनि नाफामफोरनि टाइटेलखौथ' मिथिखायो किन्तु किसुमाना मा होनदों भाषा रोङा जोंनि बर' भाषाखौ रोङा मय बुजिपाओ मय बर' भाषा बुजिपाओ किन्तु मय कब नुआरो सब কথা बुजिपाओ मय बर' किन्तु कब नुआरो আরে লাজিনো সোलों লাজ কৰ আপোনালোকে এইজন মানে মানুহৰ পৰা মানে মানে লাজ কৰিব লাগে আপোনালোকে লাজিनांगौ नोंथांमोना इमान मुसलमान जानानै सासे बर' भाषाखौ इमान बरिया बुंदों इमान फ्लुयेन्टलि बुंदों जोंनि नाफामफोरा अथ'स' बुंनो रोङा ओरैबायदि कन्डिशन माने मा जागोन बिदिजों गाबोन समफोर जोङो बिदिनो गुबुननि भाषाखौ माने लायोबा जोंनि भाषाया गोमालांगोन जों बर' बिजों फरायबा जोंनि भाषाया गोमालांगोन थ' बेबायदिनो आरो दा जाय बिथांमोना साननैसो टाउन सोहोराव थाहैनानै माने गावनि भाषाखौ बावगारलाङो बिथांमोना लाजिनो सोलों आरो बुंला आरो दे